दा दिनैनि नैबे एसे आगोलावहाय जोङो अदालगुरि लकसभा समस्ति गोदानै बियाब दानायनि सोमोन्दै जोंहा डिमान्ड मोनसे कमिटि दङ। बे कमिटिनि दारा दिनैनि बेवहाय मेहेरगोनां मोनसे हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिया मेहेरगोनाङैनो जाफुंबाय। जिहेतु गोदानै डिलिमिटेशन कमिटिया निर्वाचन आयोगा जेरैबायदि माने फोसावदों जे थांनाय 20 जुनाव बे 20 जुनाव माने भारतनि निर्वाचन आयोगा फोसावनाय बायदियै मंगलदै लकसभाखौ दरं लकसभा हिसाबै खालामदों। गासै 11 माने एमएलए एलएसि गासै माने बियाबखौ लानानै दा बेवहाय जोङो बिटिसि बासि हिसाबै जोंहा दुखु मोननाय दङ। ओंखायनो जोङो दुखु फोरमायनानै जोंनि गासै बिटिसि बासि आरो लोगोसे जोंनि नैबे दरं माने समस्तियाव गोग्लैनाय दायो बिटिसिनि गासै मोन 6 बियाबा आरो बे बियाबनि गेजेराव जायफोर रायजो राजा दङ बिभिन्न जाति जनगोष्ठीफोर दं दा बिथांमोनाबो माखासे बिथिंखौ नोजोर बोनानै दुखु फोरमायनाय दिन्थिदों। दा बेनि थाखायनो जोङो हाबाफारि लादों नैबे डिमान्ड मोनसे कमिटिया। दिनै नैबेवहाय मोन 6 बियाबनिफ्राय मानसि फैदोंमोन आरो बिथांमोनाबो दिनैनि नैबे आफादनि गेजेरजों मोनसे डिसिसनाव फैदों जे फैबाय थानाय नैबे बोहैथि दाननि फैबाय थानाय जुलाइनि 3 माने अक्ट'आव मोनसे डेमनस्ट्रेशन प्रग्राम लादों। बे डेमनस्ट्रेशन प्रग्रामावहायनो गाजा गोमजायै जों बयबो जोंनि बुंनांगौ बाथ्रा निर्वाचन आयगनो माने इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जों फोरमायनांगौ बाथ्राफोरखौहाय फोरमायहैगोन आरो बेवहाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जाय आफादफोर बे आफादफ्राबो लैहोर लैहोर मैखोमै बिथांमोना बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होफैदों। दा बे हिसाबै जों दिनै थांखि लाबाय। दा मेन गुबै थांखिया बेनो जायखि जादोला जोंहा मोनसे प्रभिजन दंखायो। जों थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि दानावहाय जिहेतु बिटिसिआ एकर्ड जादोंमोन बे एकर्डआवहाय एकर्डनि दफायावबो लिरखानाय दङ जे 6 शिड्युल हिसाबै फैबाय थानाय समाव डिलिमिटेशन जिदु जायोब्ला बे बिटिसिनि 6 शिड्युलनि स्पिरिटखौ लानानैनो गोदान समस्तिफोरखौ बा बियाबफोरखौ दाफिननाय जागोन। बै माने बिटिसिनि 6 शिड्युलनि स्पिरिट मथेहैनो दानाय जागोन होननानै बेवहाय दफायाव लिरनाय दंखायो। दा बेखायनो जों बिटिसि बाखि हिसाबै आरो स्पेसियेलि जों अदालगुरि बासि हिसाबै जोंहा जिहेतु 2007 मायथाइनि डिलिमिटेशननि जिथु प्रि ड्राफ्ट नटिफिकेशनाव ओंखारनायमोन अदालगुरि समस्ति हिसाबै बे अदालगुरि समस्तिखौनो जों लुबैदों। जोंनि थांखिया बे जोंनि उद्देश्य लैखोआ बेनो जे जोंनि बे गोग्लैसोना थानाय ओनसोल अदालगुरियाव जायफोर सुबुंफोर दङ बिथांमोना माने जोंनि मोननांगौ मोनथाय जिथु प्रायप' बेफोरखौ जाहाथे जों मोननो हायो। बेनि थाखायनो जोङो दायो गुबुन हाबाफारि जिहेतु माने अदालगुरि समस्तिया जाथारनांगौ बेनि थाखाय जोङो हाबाफारिखौ लानाय जादों।